उदालगुरि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाइ बे उदालगुरि खाथियाव साबखाथियाव जादों आरो बेवहाय आं दिनै बेखेवगिरि महरै बाहागो लानो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। नंगौ बे मन्चआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो आं जाबाय थुनलाइ आफादनि, अब्लाबो जोङो बेवहाय बाहागो लानो मोननानै बहुत गोजोननाय मोनदों। बेवहाय बाहागो लानो मोननानै आरो आङो बर' थुनलाइ आफादनि जि मावनाय दांनाय बेखौ आङो खोन्थानो मोननानै आं गावनो गोजोननाय मोनदों। सोलोंथाइखौ लानानै सरकारसिम दा थुनलाइ आफादनिफ्राय माबायदि सावरायदों? बर' थुनलाइ आफादनिफ्राय जोङो बिबान लानायनिफ्राय बुंनो थाङोब्ला नैबे गोदान मावफुं आफादा जों जिरायाखै। जोङो हानायमानि मावबाय थादों आरो बेवहाय बर' थुनलाइ आफादा हारसिङै नङा, दुलाराय बर' फरायसा आफाद थानानैनो जों जयैनो खामानिखौ मावबाय थादों। गाहायै जोङो हायार सेकेन्डारियाव 11-12आव इतिमध्य जोंहा आसाम सरकारा बेखौ बाहायनो थाखाय जोंहा बाहायबायबो, फरायसाफ्रा फरायदों। आनजादनि बेलायाव जा एसे खेलिमेलि दङ बेखौबो जों फोजोबबाय आरो बेनि अनगायैबो जोंहा जोंनि बानान खान्थि, जोंनि सोदोब, बेखौ लानानैबो बर' थुनलाइ आफादा खामानि मावबाय थादों आरो बे बानान आरो सोदोब खान्थिनि बेलायाव एसे गोनो गोथो दंमोन। बेबो नैबे जोंहा मख'आव जानो गोनां 63थि बोसोरारि जथुम्मा, बेनि सिगाङावनो बे समस्या जोबलांसिगोन। आरो बेल' नङा, जोंहा SCRT-नि जि खामानि बेखौबो दायो जों मावबाय थादों। जोंहा इतिमध्य जोंनि एक्सपार्टफ्रा, जायफ्रानोखि स्कलारफोर जों दैथायदों, बिथांमोना बे बेलायाव एक्टिभलि खामानि मावबाय थादों। बेखायनो जों गासै बिथिङावनो जोङो सरकारजों थाफानानै जों खामानिखौ मावबाय थादों। सरकारनो जों खोन्थादों आरो जोंनि हायार सेकेन्डारिनि जायफोरनाखि फरायसाफोर, जाहाथे बिसोरो फ्रि बिजाब मोननो हायो, बेखौबो जों सरकारनो मिथिहोबाय आरो सरकारा जोंनो खोथा होदों बे बेलायाव। बेखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेरजों, बे मिडियानि गेजेरजों बुंनो लुबैदों जे बर' थुनलाइ आफादा जों जनानै थायाखै आरो जों जेखौ हारसिं हायाखै बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसाफोरखौ लाफानानै जों खामानिखौ मावबाय थादों। आচ্ছা, जों नुनो मोनदों जिहेतु बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरि थिसननायखौ लानानै SIU-नि बाथ्राया बे फाइनेन्सनि मेटार आरो बे बेलायाव जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा इतिमध्य जोंनोबो मिथिहोदों बे बेलायाव। आरो SIU-निया जुदि क्लियार जायोब्ला, फाइनेन्सनि मेटारा क्लियार जायोब्ला, अब्ला बिटिआरनि सिङाव टेटनि थाखाय जायफोर पास जानानै दङ बिसोरखौबो होनो हागोन। जिहेतु जोंहा दिनै गोबां फरायसालियाव फोरोंगिरिया गैया, सासे दं, बबेबा जिर'बो दंमोन। दा बेखौ जों दाबि खालामदों आरो बेखायनो जोङो मिशन डाइरेक्टर समग्र शिक्षानि जों बिथांखौ लोगो हमदों। जोङो बिथांखौ जोङो बुंदों, दा बिथांमोनाबो सरकारनि जि बाथ्रा बेखौसो बुंनो गोनां जायो, बेखौ जों मिथिदों। नाथाय जोंनि दाबिया बेनो जे जेरावनाखि फोरोंगिरि गैया बेवहाय फोरोंगिरिखौ थाबैनो थिसननांगौ। सरकाराबो जोंनो खोथा होदों आरो जोंनि बिटिआरनि चिफ बिथाङाबो जोंनो खोथा होदों। फारसेथिं मेट्रिक आनजादा खाथियावथारसै, जों नुनो मोनो सोंथि बेलायाव गोबां बेले बेजे सिखारनाय, बिनि थाखाय सरकारखौ नोंथांनि फारसेनिफ्राय मा खावलायनो? बे बेलायाव आं दिनै नोंथांमोननो क्लियार मोनसे मेसेज होगोन। आङो बे बेलायाव बावैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिखौ लानानै जोङो जाय एजेन्सिया खामानिखौ मावदों, जाय मोनसे बर्डआ, जों बिथांमोनखौ लोगो हमगोन जाहाथे बे गोरोन्थिया दाजाथों। नोंथांमोननि गेजेरजों आं बे मेसेजखौ होबाय।